नै बिसोर सानैया सिख्ला लोगो हमहैदोंमोन नै नायनानै ला दुनियानि गाद्दारि नैबे बिथाङा इनोसोलायनो BSU नि प्रेसिडेन्टनो क'क्राझार जनता पार्टियावसो हाबसिगोन नो दै नै जायफोरा सिनायो बिथांखौ थाबैनो BSU निफ्राय एक्सन लानांगौ बिथाङा क'क्राझार जनता पार्टियावसो आखाइ होगासिनो दं दै हले 2030-31 रेडि जाना थागोन नै बिथाङा मायबा खुरदोंमोन दै आं केपचार खालामदो खोनाबाय 2030-31 रेडि जाना थागोन क'क्राझार जनता पार्टियाव आंनो जागोन केन्डिडेटआ पुरा बड'लेण्डखौ सोमावग्लुंगोन नामा सोमावग्लुंगोन बड'लेण्डखौ मा बड'लेण्ड आउट अफ बड'लेण्ड नोंथाङा मा गिबियाव माखौ दाग्रोगोन होनदो प्राइमारिखौ मा प्राइमारि होनदो राबां राबां मा गोलैयो नोंसिना सांमाथाय जोंना माबा जासिनब्रा गिबियाव फार्स्टआव मा खालामगोन दे आलिगुरि गिबियाव नों फार्स्टआव मा खालामगोन दे आंनि भिजन आरो टारगेटआ बेलेखा गिबियाव फार्स्टआव नोंनि नांनायखौ संग्रो फार्स्टआव नङा आंनियानोथ' जाग्रोखानांगोन ना नङा होमबा आंनि उनावसो PA नि थांगोन बेनि उनावसो सेला बेला न'खरनि मथा मथि 50%आथ' आसाम सोरखारजों डिभाइड जाखायो जोंना नङा होमबा सब माबायानो 50% होनबाथाय जोंना बड'लेण्डनिखौ मथा मथि 30%सोखौनो पुरा जब बेकार सेंग्राफोरनो सब जब होगोन मिथिबाय बिजनेस मावग्राफोरा बिजनेस माव नङा होमबा जायफोरा लेखा गोरों एसे बिथांमोना माबा मावबानो जाबाय जबखौ नागिरबानो जाबाय मोनखागोन 100% सियरखा बिदि भिजनआ आंना बेनो टारगेटआ होमबा नोंथाङा लाइमोनफोरखौ लानानै जोबोर गोजोनथाव बाथ्रा सानदों बिदि ओंखारलाया केम्पिं खालामलाया अनलाइन डिजिटेल मिडियाजोंनो डिजिटेल आच्छा नोंथांनि थांखि आरो नोजोरा जोबोर समायना सिभिलाइजेसन ग्लबेलाइजेसन ससाइटि आन्डार डेभेलपमेन्ट सब जाजोबगोन जोंनि आन्डार डेभेलपमेन्टआ सब जोंनियाव जाजोबगोन मिथिबाय आन्डार डेभेलपआ डेभेलपमेन्ट जागोन जुदि बेफोरबायदि खालामोब्लाथ' नोंथांनाव 10 जनसो सिख्लाफोरा खारफागोन इलाय मारो सिख्लाफोरखौथ' आरो मा बुंनो नङा होमबा बेखौ दोनथ'र' साइडआव आर्टिकायाव लानाय बेरायगोन नामा होनलाय आर्टिका नङा बे आर्टिका लानोलै आर्टिकाया आर्टिकायालाय आरो BMW नङाबा BMW जो एमएलए बेरायगोन नामा होनदों एमएलएसो फैगोन क'क्राझ CGP नि नै आरो सासेया नै लासै मावबाय आं आवगायबायानो खामानिया नै बिथाङा जाहैबाय आइटिसिएल दै आंनि आइटिसिएल लायनो मिउजिशियानसो आइटिसिएल इयो मिउजिशियानसो जाबाय दा दाखालि हरदोंमोन आं $13 हरग्रोबाय सिफुं नांगौबा सिफुं मोनलाङो प्रम'सन खालामनो फैदो इयाव नो प्रम'सन बिथाङा ओरैबायदि माने नोंथांमोनखौ लुथिगासिनो दङ गाद्दारि खालामगासिनो दङ बेयो नै नाय बे सिफुंखौ बिथाङा गंसेयाव 300 राङाव बायनानै लाना फैदों आरो बिथाङा बेखौ नोगोद 1000 राङाव फानगोन अब्ला आरो बिथाङा मा पस्ट अफिसाव पेमेन्ट दाननायखौबो एक्सट्रा बिहरबावो पेमेन्ट दाननाया इखिनि पेमेन्ट दाननांगौ स' 1070 बा 70 पेमेन्ट दाननाय बेफोरबायदि एक्सट्रा बिहरबावो स' साननानै नायदो नोंथाङा सासे नों मिथियाखैना नोङो लुथिनो दे प्रेम सिंनि महरखौलाय बेसे दिन्थिबाय थानो जेसेबांनो दिन्थियो एसेबांनो सेलिब्रिटिस जायो नालाय दे बयबो डिसलाइक खालामनानै हो भिडिअखौ 1000 डिसलाइक जायो क'क्राझारनि थाखाय रेडि जा बयबो एसे बुंना नांगौब्रा बुंबाय नोंसोर निउस पेपारखौ नोंसोर माबा खालामगोन ना नोंसोर साप्लाइ खालामगोन ना होनबा आइटिसिएल नामा आइटिसि लानाय जाबाय आइटिसि लायसै 2.5 फुट बारा